खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोङो उन्दैनिफ्राय खोनानो मोनो माने इसोरा जा खालामो सब मोजांनि थाखायसो खालामो होननानै गोबां दुखु खस्थ जोङो सहायनो गोनां जायो जेब्ला जोङो माने खामानि दामानि मोना बेखार जीवन मोनसे माने खाथायनो गोनां जायो जोङो जेब्ला स्कुलाव बा कलेजाव फरायबाय थानाय टाइमाव बयबो निजेनि माने गोसो सिङाव मोनसे मोनसे सिमां नुनानै थायो जायखो माने जोङो सानो सोरबा साख्रि मावगोन सोरबा बेलेग बिजनेस मावगोन बेबायदि बयनिबो गोसो सिङाव मोनसे मोनसे साननाय थायो नाथाय बयनिबो सिमांफोरा जाफुङा आरो जाफुङैयाव मा जायो किसु बोसोर माने बोसोरसे बोसोरनै बा बोसोरथाम सोरबा गोबावहालागै मोनसे बेखार जीवन मोनसे खाथायनो गोनां जाथारो गामिनि माने जायफोरा बिमा बिफाफोरा बारा माने स्मार्ट नङा बा बेकग्राउन्डफोरा मोजां नङा बिसोर माने बेखार जीवनखौ खाथायनो नांथारगोआनो दखानाव आड्डा होना जानाय बा बेरायना जानाय बेफोरबायदि बिदिनो बेफोरनि गेजेराव आंबो सासेमोन आरो उन्दैयावनो जोङो आबौमोननिफ्राय खोनानो मोननाय माने थाइसे जायगायाव हाखर जावबासो बेयावसो दै ओंखारो होननानै नाथाय गोसोआबो बे हाखरदि जावगोन ना बेयाव गोसोआ जनांगोन होमबासो बे थाइसे जायगायाव मोनसे हाखरखौ जावनो हायो बिदिनो आंबो गोबां माने कम्पानिफोराव सोरनिबा ठिकादारनि आन्दाराव आं अदालगुरियाव मोनसे ठिकादारनि आन्दाराव माने खामानि मावदोंमोन मात्र मासाव 700 टाका दरमाहामोन मासाव 700 700 गतिके बेफोरबायदि खामानियाव माबोरै गोसो जनो बेयाव आङो मास मोननैसो मावनानै ओंखारबोबाय क्लास 10 पास जाखांनायनि उनाव कलेजाव बोसोरसे थांबाय ओमफ्राय जोंहा आफाया डेथ जाबाय बेनि उनाव माने न'आव बिदि माने खामायनो गोनां रावबो गैया आरो लोगोसे हा हुबो ओरै गैया जे आबाद मावना जानो थाखाय बिनि उनाव आङो आरोबाव आंखौ जोंहानि माने आमाइलानिफ्राय रायलायनानै आरो सासे ठिकादारनि आन्दाराव सोना होबाय मासाव 1300 1700 टाका दरमाहा बेयावबो 6 माससो मावबाय गोसोआ जवासै बिनिफ्रायबो ओंखारबोबाय बिनि उनाव आङो ओंखारलांबाय हायद्राबादाव सिकिउरिटि मावनो गामिनिनो हारसा सासे बेयाव सिकिउरिटि मावोमोन आरो बेजोंनो कन्टेक्ट खालामनानै बिदि सिकिउरिटि मावनो होननानै थांबाय 6000 दरमाहा मासाव दिनै 2006-7निबो 5-6नि बाथ्रा ओमफ्राय जाबायदि गरम सानसेया सान्दुं गसंना थानांगो बेखौबो आं माने माबा मोनासै सोरबा गेदेर मानसि फैबानो सालाम होनाय सानसेया गसंना थानाय थाइसे जायगायाव बेफोरबायदि खामानि बिनि उनाव बिनिफ्रायबो आङो मास मोननैसो मावनानै न'आव थांबाय आंखौ न'नि मानसिफोरा रायनो हमबाय जोंहा आमाइनि बा जेसेबां रिलेसननि आलासिफोर दंमोन गासैबो माने रायनो हमबाय मा खालामना जागोन जिबनाव जेखौबो मावनो हाया जेखौबो माबानो हाया नाथाय माने आं फार्स्टआवनो होननाय बायदि इसोरा जा खालामो सब मोजांनि थाखाय खालामो 2007आव आङो बे तामिलनाडुआव फैदोंमोन आरो फैनानै दिनैसिम बे जायगायावनो दं थांलाय फैलाय खालामो गेजेर गेजेर न'आव थाङो मास मोनसे थानानै फैफिनो दिनै इसोरनि अननायाव ओरैबायदि खामानि आङो माने मावगासिनो दं जाय खामानिखौ माने बे खामानिखौ मावनो थाखाय इन्टारभिउ होनानै इन्जिनियारफोरासो माने मावहैयो जाय खामानिखौ आरो बे खामानिखौ माबोरै आं मोनखो जायखिजाया खामानिखौ खोब इन्टारेस्ट होनानै नोंथाङा कन्टिनिउस मावबाय थाबाथाय बे खामानियाव सानसे नङा सानसे जायबाबो साक्सेस मोनथारो आरो थिग बिदिनो आंनाबो बाथ्राया आंबो बे मोनसे कम्पानियावनो दिनै 15 बोसोर जाबाय मावै दिनै मोनसे लाइन सुपारभाइजार पस्टआव दा बर्तमान दं आरो इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं हाबा खालामबाय गथ' सासेबो दं बेयावनो स्कुलाव फरायबाय दोङो दा तामिलनाडु नालाय बेयाव इंलिश मिडियामबाबो तामिल मोनसे साबजेक्ट थायो
गासिबो दा बर्तमानाव माने जेबो माने प्रब्लेम गैया मोजाङैनो माने सोलिगासिनो दं आरो आं बे स्ट'रिखौ बेनि थाखायल' खोन्थादों नोंथांमोननि सिगाङाव बा शेयार खालामदों जायखिजाया खामानि नोंथाङा माव खोब गोसो होनानै माव आरो कन्टिनिउआसलि माव नोंथाङा जुदि दिनै सानसेयावनो 10 किल'मिटार खारनो माबाबाथाय नाजाबाथाय नोंथाङा 10 किल'मिटार खारनो हाया नोंथाङा मास मोननै मोनसे सानफ्रोमबो 1 किल'मिटार खारनांगोन 10 दिन हमना ला 1 किल'मिटार खारबाय ओमफ्राय बेनि उनाव नोंथाङा आरो 1 किल'मिटार बारायनानै 10 दिन उनाव आरो 20 दिन बिदि 2 किल'मिटार जाबाय आरो 30 दिनाव 3 किल'मिटार बिदिसो लासै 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 बारायलांनानै नोंथांनि जि सिमां बै सिमांसिम नोंथाङा मोनहैनो हागोन नोंथाङा जुदि सानो सानसेजोंनो जे आं 10 किल'मिटार खारनानै दिनैनो सानसेजों 10 किल'मिटार खारनानै फैगोन नोंथाङा हाया बेखौनो होनदो जायखिजाया खामानिखौ कन्टिनिउस माने एसे मावबाय थाबाथाय बे खामानियाव जायबो साक्सेस मोनो जोंनि बुहुमनि बयनिख्रुइ गोलाव दैमाया मा नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ बे जाबाय एमाजन दैमा आरो एमाजन दैमाया जे जायगायाव स्टार्ट जादोंना बे जायगायाव थोबसे दैया थबथिं बे दैमाया माने इमान गोलाव जादों आरो बेदि थोबसेनि उनावदि आरो नेक्स्ट थोबसेया गोलैनायाव 8 सेकेन्ड टाइम नांगौ 8 सेकेन्ड आरो बेनिखायनो बे 8 सेकेन्डआ दिनै बेसेबां जुगनिफ्रायनो गोलैगासिनो दोङो आरो बै गोलैनायनि फलानो जाबाय दिनै वर्ल्डनि बयनिख्रुइ गोलाव गेदेर दैमाया जाबाय एमाजन दैमा आरो बिदिनो जोंनि जिबनाबो बेबायदिनो जायखि खामानि मावा नोंथाङा जुदि बेखौ कन्टिनिउआसलि मावबाय थायोबाथाय बे खामानियावनो नोंथाङाबो साक्सेस मोननो हागोन भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।